बाहायबो दं नै फुल मेल्ला कालारनि फुल दङ नैबेबो फुल गोमो नैबे फुला गोमो फुरा कालारफुल नै फिथाइबो होयो ओमफ्राय बिबार बारबाय नैबे माखासेया मोनबाय नैबेयो नायदो हायनारियाव फैनो हागोन नोंसोर लोगोफोर आरो दंबावो बाहाय मेल्ला फुल दङ आरो नै बाहायबो दंबावो नैबे नै गोमो कालारनि व्हाइट फुरा कालारफुल नुखायो आरो नैबे मोनायाव बारनानै गोलैजोब्बायनो माखासेया हायाव नायदो नै बिसोर बारजोब्बाय मोनायाव दा सानाव गोलैजोबो बिसोर सेफारि बिलाइ बायदि डेन्जार बिबार बारो नाय बे बिबारा कालारफुल जाय बुस्थुफ्रा डेट मिन्स बिबारा बारो मोनायाव फुङाव सिरिजोबो ओमफ्राय गोदान बारफिनबावो नै बिसोर थफिहांजोब्बाय नै नोंसोर नंखाय सानदोंबा नायनो हागोन नोंसोरो नैबेयो दा मोनायाव बारनानै फुङाव सिरिजोबगोन बिसोरो नोंथांमोना बाहाय बेरायनो फैनो हागोन हायनारियाव फुल बागान दं मेरला एभ्रि सानडे बिसोरो हाग्रा साफा खालामो दाखोर गोलैनानै थानाय नोंथांमोना बाव फैनो हागोन हायनारियाव नै मानसिफ्रा बाहाय फुरा साफा खालामगासिनो दं ओरैबो फुख्रि दङ हाग्रा साफा खालामग्रा मेचिनजोंबो साफा खालामदों आरो नैबाव फुख्रि दं नों नायनो हागोन बाव गिदिर ना दङ नोंथांमोना फैना हायनारियाव नैबेजों डाइरेक्ट ओरै बामोनगाव थिंखुबारि थांनो हायो लोगोफोर नोंसोर फैनो हागोन बाहाय नायनोबा एभ्रि सानडे बिथांमोना साफा खालामो मोनसेबो दाखोर नुनाय नङा नों नायनो नैबेफोर जाहैबाय फिसा फुल नोंसोर बाहाय फैनो हागोन नैबेबो फुलजोब गोबां रोखोमनि फुल दं बाहाय नायनो हागोन नैबेबो सानफ्लावार बायदि फुल आरो नैबे गुफुर कालारनि नोंथांमोना फैनो हागोन बाव नै मेरला कालारनि फुल दङ हायनारियाव फैनो हागोन फुल बागान दङ नोंथांमोना नायनो हागोन नै गोबां रोखोमनि फुल दं बाहाय हायनारि सिल्लि खासिकथा डेट मिन्स आबसु अफिस खाथियाव दङ फैनो हागोन गोबां फुल दङ आरो बाहाय फुरा मानसिफ्रा साखोन सिखोन खालामो गामिनि मानसिफ्रा नोंथांमोना फैनो हागोन नायनोबा बाहाय ओरैबो फुल दं जेरैबो फुल दङ नैबेबो फुल नै व्हाइट कालार फुल नैबे बारफुगासिनो दङ नै दा अलरेडि माखासेया गेवलांबाय नैबे साननै सानथामनि उनावहाय गेवलांबावगोन नै बाहायबो दङ मेरला फुल नायदो नै गोबां फुल दं बाहाय नायनो हागोन नोंसोरो नै ओरैबो फुलजोब नै बे फुल बागान गासिबो नोंसोर नायनो हागोन नै बे गाहायखाया गासिबो फुलजोब हेल' लोगोफोर नोंथांमोनाबो फैनो हागोन सामफ्रामबो हायनारियावहाय एभ्रि सानडे माने साफा खालामो नै दिनै सानडे ना हाग्रा साफा खालामगासिनो दङ नायदो मेरला मानसिफोर दङ साफा खालामबाय थायो सामफ्रामबो हायनारियाव फुङावबो खालामो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन हायनारि होननाय जायगा सिल्लि खासिकत्रा हायार सेकेन्डारि स्कुल खाथियाव दङ बाहाय गोबां फुलबो दङ नोंथांमोना बेरायफैनो हागोन बाहाय नैबावबो गायगासिनो दङ नैबे जाहैबाय फुल दावदै फुल अनेक कालारनि फुल दं आरो बाहाय नैबे लामा गायजोबनाय नोंसोरो नायनो हागोन बाहाय दा मानसिफ्रा खामानि मावगासिनो दङ एभ्रि सानडे गामिनि मानसिफ्रा ओंखारजोबनानै बाहाय माबायो साफा खालामो क्लिन खालामो वान अफ दा मस्ट बिउटिफुल भिलेज होननानै बेखौ बुंनो हायो नोंथांमोना जुदि बेरायनो फैयोबा फैनो हागोन हाइवे आबसु अफिस खाथियाव दङ बेयो बेलेग साइडआवबो मावगासिनो दं आरो बे साइडथिंबो मावदों मानसिफ्रा